Hello, लोगोफोर दिनै थांगासिनो दङ क'क्राझार दा बास नेहैनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो आंखौहाय हनै माइ गायगासिनो बिराद मोजांहां आंबो गायनो लुगैहां जादों नैया नायनि र' न'आव थांनोसै आंबो साननैसो उनाव ओइ दा लोगोफोर हाइवे मोनफैबाय ओमफ्राय बड'लेण्ड बास नेगासिनो दङ मानो होनबा बड'लेण्ड बासआ फैगासिनो दङ दसे उनावनो मोनफैसिगोन नै रास्ताखौ हाइवेखौ नोंथांमोननो एसे देखायबाय आङो बड'लेण्ड बासआ सफैबाय ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना नायदो एकदम सिगांथारावसो जनांबाय मानो होनब्ला सिटानो गैथारा बेनिफ्राय नोंथांमोना बङाइगावनि हाजोखौ एसे देखायबाय आङो जा समायनाखा बोथोरानो समायना अब्ला मानो समायना नुवा जानो जायगाफोरखौ बिफां लाइफां गोथां हरियालि दैज्लां बोथोरावहा जा समायनाखा बेनिफ्राय लोगोफोर दा नै बेवहा टार्निं लानोसै नै बैथिंजाय थांगोन जेथिं साइनबर्ड नुहुरदों बेथिंजाय थांगोन गवालपारा धुबुरी आरो नैथिंहा बङाइगावनिफ्राय सापागुरि जानानै चिरांनि सापागुरि जानानै काजलगाव कारिगाव जानानै पुरा क'क्राझार मारिनसै दा लोगोफोर काजलगाव बारनानै लोगोफोर बेखिना मिथिंगाखौ नायदों जा समायना नुदों एखेबारे शिलं थांनाय बायदि मोनलायलांदों आंहा शिलंथ' थांनोनो मोना जोंनि बिटिआरखौनो शिलं सानना लानोसै आरो दा बिराद हाइ फाइ मजा नांदों लोगोफोर सिगाङाव जानानै आंथ' बिराद मोजां मोनखायो खोला स्रां गासैबो नुजोबखायो नेलि लोगोफोर क'क्राझाराव आगान होबाय फार्स्ट टाइमनि थाखाय एक्चुअली सेकेन्ड टाइम जाबाय लोगोफोर मानो होनब्ला बिटिआर एकर्डनि समाव फैदों बिनिफ्राय मानो कारणे फार्स्ट टाइम होनदों जानो लोगोफोर बेखौ आङो बै समाव बिटिआर एकर्ड जानाय समाव 2020 मायथाइयाव फैनायावहा हर गेजेरावसो फैदोंमोन जोङो बास लानानै एखेबारे सानसे सिगां हर गेजेरावनो थांनायावबो हर जालांदों जेबोखौनो नुवाखै ओंखायनो आंनि थाखाय बेनो फार्स्ट टाइम आरो फार्स्ट टाइम बरिया माने भिउखौ नायनानै बिराद मोजां नांबाय माने बै समाव हर फैदोंमोन जेबो बेबायदि उदिस मोनाखै नै बड'लेण्ड इउनिभारसिटिया थाबोबाय दा माने थांगासिनो जेराव थांनांगोन नै लोगोफोर मोनहैसिगोन एसे उनावनो गसाइहाय बिटिआरनि राजथावनि जोंनि राजथावनिखौ दिनैसो नुबाय मोजाङै एफा बिटिआरआव राजथावनि थालायलायनानैबो फैफेरनो मोनाखैमोन दिनैसो फैनो गोनां बाध्य जाबाय फैनो होनबाबो फैनो हाया नालाय नाथाय दा खामानि ओंखारदों नालाय खामानिनि थाखाय फैनांगौ जाबाय आरो नोंथांमोना नायदों एकदम माने बरिया माने मिथिंगाजों बुंफबनाय क'क्राझार बाप्पा क'क्राझारनि बहुद लोगो दङ आंनियाव फेसबुक फ्रेन्ड दङ माने दा सोरबाफोर नायबाय थादोंब्ला आंनि बे भिडिअखौ प्लिज कमेन्ट खालामबानो जाबाय सोर क'क्राझारनिफ्राय नायहरदों नैया बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल मेन जिथु बाखामोन बे थालांबाय एखेबारे थांनोसै जोङो मोनसे जायगायाव बे जायगाखौ नोंथांमोननो देखायला जेब्लानाखि साक्सेसफुल जागोन लाइफआव अब्लासो नोंथांमोननो खोन्थासिगोन आं मा कारणे बेयावहा थांदोंमोन बिदिब्ला नायलांदो भिडिअखौ लेट्स गो आरो मोजां लाइक खालामबानो जाबाय शेयार खालामबानो जाबाय नै बड'लेण्ड गारिनिफ्राय ओंखारबाय दा मेन खामानियाव थांनोसै आरो YouTube
फाइनालि दा आंनि खामानिया जाबाय दा बायद'मिसो जाना लानोसै क'क्राझार दिनै नुबाय क'क्राझार टाउनखौ फार्स्ट टाइमनि थाखाय दा फैदों आंनो हेल्प खालामनो ओमफ्राय मानि थाखाय फैदोंमोन बेखौ नोंथांमोननो खोन्थाला जेब्ला माने खामानिया साक्सेसफुल जागोन अब्लासो खोन्थागोन बिदिब्ला दोनथ'नि बायद'मिसो जाना लाग्रोनोसै आरो लोगोफोर मोनसे खोथा जाहैबाय सुन्दरि जोंनि रिसेपसनिस्ट मेदामा माने आंखौ हाय खालामदों आं नुस्लाबदिया उनावसो नुबाय आङो भिडिअ बानायखांनायनि उनावहा लोगोफोर जानायफोरा ओरैबायदि भिर ओमफ्राय बिराद मानसि जादों दिनै बिराद मोनखासिगोन आरो लाब नायदो लोगोफोर मा फैखो गिबियावनो नै ओंखाम खांख्राइखला आरो लाव बिजौ ओमफ्राय पापड़ ओमफ्राय नैबे जाबाय लकेल नैबे जाबाय अमा ओमफ्राय भेराइटिस आइटेम्स दङमोन खिन्थु जोङो ग्रेभिखौ सायख'बाय आरो मैगंफोरा मोनफैयाखैनो गासैबो गोजान जायगायाव फैनाया नै बिथांखौ फैनायनि मोनफैबाय लोगोफोर थास' बिथारे ओमफ्राय चाटनि ओमफ्राय नैबे ना बाथोन नै दा लोगोफोर नारजि मैगं आरो अनला बिनिफ्रायहा मा होनो सबाय बेफोर मोनफैबाय लोगोसे दालि आरो गोबां आइटेम दङमोन जानो हागौ नै नोंथांमोननो जानायखौ एसे देखायबाय आङो लोगोफोर नायदो आङो जाखांनानै ओंखारबाय ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव बानायबाय थादिया मानो होनब्ला जेब्ला आं बासाव गाखोयो अब्ला बिराद माने जाना लानानै बोरैबा मोननायसै जाग्रो बास गाखोनाय बायदि जाबाय एसे बेरायनो हागौमोन नाथाय बासखौ नुनानै थांनो जाबाय नालाय ओंखायनो भिडिअआबो इसेबां गोलाव नंलासै आरो मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो शेयार खालामबानो जाबाय कमेन्ट खालामना होबानो जाबाय थेंक इउ गोजोन्थों बाय बाय नैया बासा मोनफैबाय जोंनिया